खुलुमबाय नोंथांमोनाथ' दा मिथिखादों आंनि बागै दा मा सोलिगासिनो गोबां मानसिफोरानो आंखौ भाइरेल खालामगासिनो 20k होननानै ओमफ्रायो बेनि बागैनो आं दिनै भिडिअ लानानै फैदों नोंथांमोनाथ' बेखौ नंगौ सानखादों औ सानखागोनथ' आरो जों रायजोफ्रालाय नंगौखौ नंगौ सानखागोन नङैखौ नंगौ सानखागोन आरो नों जेब्लासिम एकदमबारे प्रुफ होनानै क्लियारिफिकेसन होआ अब्लासिम पाब्लिकआ नंगौखौनो सानबाय थाखागोन औ सानखागोन मा होनो बे सिख्लाया आंखौ इदि बुंनायनि थाखाय मानसिफोरा आरो बुंहरदों बोरै इदि नाम लानो हाखो नों इदि नङाबा बोरै इदि नाम लानो हाखो होननानै बुंदों ओमफ्राय बे सिख्लाखौ आं सिनायाबो आरो बेजों आं जेबो सोमोन्दोबो गैया ओमफ्राय आंनि नाम बुंदों बे सिख्लाया आंनि नाम लादों होनदों बे सिख्लाया गोबां मानसिफोरानो आंखौ भाइरेल खालामगासिनो गोबां मानसिफोरानो आंखौ बुंदों नों बिदि नङाबा माबायदि बिदि नोंखौ नोंनि नाम लाबाय थानो हादों बिदि होननानै बुंदों होनदों आरोना बिथाङा थ' जेनेबा नोंबो खोनासंनानै ला रायजोफोराबो खोनासंनानै ला जुदि नोङो बिदि खामानियाव थाङाखैनो बिसोरजों जुदि नोंनाव जेबो लोब्बायानो गैया लोगोआनो गैया नोंखौ सिनायानो बे मानसिया नोंनि नामखौ डाइरेक्ट बोरै बिदि लानानै नोङो 20k आव बिदि फानो होननानै नोंखौ डाइरेक्ट बिदि बोरै बुंनो हाखो बेखौ नों एसे साननानै नायलाय पाब्लिकआबो एसे साननानै नायलाय बे जुदि नोंनि जेबो प्रुफानो गैया नोंखौ सिनायाबा नोंखौ मिन्थियानोबा बेयो नोंनि नामखौ लानाय नङामोन गुबुन आरोबाव मेला मानसिफोर दं सोरनिबा नामखौबोथ' लानो हागौमोन ना बेयो जुदि बे सिख्लाया नोंखौ सिनायानोमोनबा नोंनि नामखौ बेफोरबायदि एसेबां गाज्रि रेकर्डआव खोलैनानै होदों थ' नोङो बिनि सायाव माबा मोनसे गोख्रों एक्सन लागौमोन आरोना नोङो जुदि बेफोरबायदि खामानि मावाखैबा नोङो जुदि गाज्रि नङामोनबा बे सिख्लाखौ ओरैनो बिदि खोनासंनानै थाबाय थानाय नङामोन नायनानै थाबाय थानाय नङामोन मानो होनबा बे सिख्लायाथ' नोंनि एसेबां गाज्रि रेकर्ड खालामदोंना थ' बेयावनो मिन्थिना मोनो आरोना सोर सैथो सोर नंखाय बुंदों ओमफ्राय बे भिडिअ लाग्राफोरा आं इदिमोनबा बे भिडिअ लाग्राफोरा मानो जोंनि न'आव फैनानै सोंफैनो हायाखै आरो भिडिअ लाग्राफोरा नोंखौ मानि थाखाय नोंनि न'आव नागिरनानै फैगोन हे नों साननानै नायलाय जुदि बेफोर बाथ्राफोरा गासैबो नंखाय थ' बेखौथ' नोंसो फोसाबनानै लानांगोन ना बे क्लियारिफिकेसनखौथ' नोंसो होनांगोन बे बाथ्राया जुदि नंखायथारबा नोङो बै सिख्लानि सायाव माबा मोनसे एक्सन ला नों मानो सिरि थाबाय थादों हो बिसोर एबसु नंगौना नङा बेखौबो सानगासिनो दङ मानि थाखाय जोंनि न'आव फैनानै बिसोर बुंफैनांगौमोन ना ओमफ्राय दा आंखौ नङा गारा इमान गाज्रि नाम फानगासिनो दङ मानसिफोरा बयबो मिथिदों आंखौ जोबोद गाज्रि बुंगासिनो दङ आरो आंजों लोगोसे बिमा बिफाफोरखौबो बुंगासिनो दङ आरो जाय मानसिफोरा भाइरेल खालामदों नोंगौ नङा एसे बिजिरनानै नायनानै होनांगौ आं नंगौबा आंबो मानिनानै लागौमोन आं एसेबां गाज्रियै नाम लानो साना नोङाबो आङो बिदि नुबाय दाना भिडिअ बानायग्राफोरनासो इउटुबारफोरासो दाय जाबाय भाइरेल खालामनानै होदों जुदि बाथ्राया असैथोमोनबा नंखायमोनबा बिदि इसेबां गोसारनाय नङामोन नोंनि बाथ्राया मिथिगौना बेयावनो मानसिफोरा बुजिना मोनखायो आरो नोङो होनबावदों आङो बेफोरबायदि खामानि मावा आङो बिदि नंखायानो बिदि होनदों आरोना थ' गाज्रि नामाथ' नोंना रेकर्डआ जाखाबाय गोबाङानो गोसारजोबखाबाय बयबो मिथिखाबाय आरो नोंथाङा होनबावदों आं बिदि मानसि नंखाया थ' सोर मानसिया जेनेबा सिखाव खालामनानै गाज्रि खामानि मावनानै आं सिखाव होननानै आंखौ हमफै होननानै सोर फोरमान होयो सिखावफोराथ' एनि टाइम खारखुमानो नागिरो थाखुमानो नागिरो हमजाखौबा गिबाय थायो बिदि आरोना ओमफ्राय आइफन दं होननानै बुंगासिनो आंनाव जोंहानि आदानाव आइफन दं नोंगौ आं बिजोंनो फट' साफायो ओमफ्राय आदायाथ' बेलेगावसो नुबाय बिनि माथोआवनो बुजियो आरोना बियो माबायदि थगायनो नागिरो बाथ्राफोरखौ नुवाखै माबायदि होनदों आदायाथ' साख्रि मावनो होनो नागिरदोंमोन इयो ओमफ्राय उनावसो फरायो होनदों नोंथांमोना नायना लाबानो जाबाय फरायनो थाहैयो बेनिखायनो आङो साफायबाय थानाय जाया आदा फैबाल'सो साफायो आरो आंखौ मिथिखायो जोंनि न'नि मानसिफोराबो इदि नङा होननानै न'नि मानसिफोराल' नोंखौ मोजां होनबा जानाय नङा न'नि मानसिफोरा देसन जेसेबांखि गाज्रियानो जाया मानो गावनि फिसाखौ गावनि न'नि मानसिफोरखौ बदनाम खालामनो साना आरो गाज्रि नोजोरजों नाया मोजांसो सानखायो फिसाफोरा जेसेबांखि गाज्रि खामानि मावा मानो बे फिसाफोराथ' बिमाफोरनि जिउसो जायो नालाय बिनि थाखायनो फिसाफोरनि अननायनि थाखाय फिसाफोरखौ गाज्रि होननानै बुङा दै न'नि मानसिफोरा गावनि न'नि मानसिफोरखौ रावबो गाज्रि होननानै बुङा आरो आं आरो इमान इदि ब्रेन्डेड माल जेबो गानफेराखै गस्लाफोरखौ नोंथांमोनाथ' नुखायोआनो आंखौ मानोथो दामि दामि रेस्टुरेन्टाव हाबो होननानै होनदों नोंसोर फट' नुफेरदो नामा आङो आरो एसेबां ब्रेन्डेड माल इदि होननानै थाबथा रायलायदों आरोना बियो बिनि रायलायनायफोरावनो मिथिखायो बियो नंखाय बुंदों ना सैथो बुंदों आरो बिथाङा होनबावदों ब्रेन्डेड माल गाना रेस्टुरेन्टफोराव हाबा गारिफोराव जिराया थ' माथो नोंनि लुक्सखौ नायबालाय एकदम गासैबो ब्रेन्डेड गानजोबनाय आरो नोंखौ माथो एकदमबारे हाइ लेभेलाव थानाय लाक्जारि लाइफ थांनानै थानाय बायदिसो नुयो नोंनि लाइफ स्टाइलफोरखौ नुबाथाय माथो नोंखौ गोरिब बायदि नुवा
फैसा गैयै बायदि नुवा माथो नोंखौलाय जाय भिडिअ लानानै बे सिख्लानि बुंनायखौ जाय भिडिअ लानानै भाइरेल खालामदों बे मानसिफोरा जोंहानाव फैनांगौ माबा प्रुफ होनो हायो नामा आंबो नायनो जेनेबा नोंसोरो बिदि भिडिअ लानानै जानला मेला नंगौ नङा नायनानै होनांगौमोन नंगौबा होनो हागौमोन ओमफ्राय आं दा नोङा गारा बिदि इमान गाज्रि नाम लानो हाया है माबा भिडिअ लाग्राफोरासो दाय जाबाय थादों माबा भिडिअ लाग्राफोरा जोंनाव फैनांगौमोन होनबाय थादों ओमफ्राय इमान गाज्रि नाम लानो हाया नाम गाज्रि होनायनि दाय जादों नोंना नाम गाज्रियाथ' गोसारजोबखाबाय बयबो नोंखौ सिनायखाबाय बिदि नामजोंनो बिनि थाखायनो नोङो जुदि मोजां जानो लुगैदोंबा रायजोफोरनि मेगनाव जुदि नोङो मोजां जाफिननो लुगैदोंबा नोङो माबा मोनसे एकदमबारे क्लियारिफिकेसन प्रुफ हो होमबासो नोंखौ नंखाय सानगोन आरोना बे भिडिअ बानायग्राफोरा आरो बै सिख्लाखौ नंखाय सानगोन नङाबा नोंखौ एनि टाइमानो नंगौआनो सानखागोन बै सिख्लानि बाथ्राखौसो सैथो सानखागोन मानोना आंहा आरो आंखौ आइफन दं आइफनखौ बोरै लादों फाननानै लादों इदि होननानै बुंदों आंना आइफनबो गैया आरो मोनसे फट' दङ काराव गाखोनायमोन ओमफ्राय बेखौनो जोंखौ फाननो थांनायाव लानाय इदि होननानै होनदों आरो ओमफ्राय बेथ' जोङो आदामोनजोंसो थांनायमोन जोंहानि आदा असे बिसोरजों फुजायाव थांनायमोन जोंना न'खरनिफोरा मिथिजोबगौ बे ड्रेसखौनो गाननानै थांनाय बे दिनखालिनो थांनाय फुजायाव ओमफ्रायो न'सिमनो लांफैखादों जोंखौ है नोङो माबा खालि न'नि मानसिफोराल' मिथिखायो आरो आं काराव गाखोनानै सेलफि लानानै बै फट'खौ आदामोनजों थांदों नोङो आदामोनजों बै सानसेखौ थांदों जानो हागौ खिन्थु बाखि दिनावथ' नों आदामोनजों थाङाखैना आदायाथ' नोंजों एनि टाइम थाबाय थायाना नोंखौ नायबाय थानो हाया आरो नोंनि रायलायनायफोरावनो बुजिजोबखादों आरोना नों सैथो बुंदों ना असैथो बुंदों थाबथा सेस नोंनि बाथ्राफोरा नंखाय गोजाना बेनि थाखायनो नोङो ददमद जाजोबदों नोंनि रायलायनायफोरा थ' लोगोफोर नोंथांमोना मा सानो बिनि बाथ्राफोरा सैथो एकदमबारे नंखाय बाथ्रा बुंदों नामा बै सिख्लाया बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिथाबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन शेयार खालामना हो भिडिअखौ आरो चेनेलाव सोरबाफोर जुदि गोदान हाबसनफ्लांदोंबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय थ' दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन बाय बाय